मानसिफ्रा मागिनायाव फैसा होदों नामा? सोरबा सोरबा थाइनै थाइथाम होनानै थांदों। बेखौ मोननानै बेसेबां गोजोनखो? गोजोननायखौथ' दा बुंसै नोंसोरथ' मालायजों फैजोबखायो नालाय बे फैसाखौ लानानै जोंबो माबा माबि बायनानै जानांसिगोन आरो। बेनिफ्राय बियो नोंनि उनाव गसंनाया नोंनि मा जायो? आंनि बोराय। बिनि मेगना माब्लानिफ्राय नुवा? बियो जोनोमनिफ्रायनो मेगन नुखाया। माबाफोर मावनो हायो ना हाया बेलाय? जेबो मावनो हाया। नोंस्रा गथ' गथाय दङ ना गैया? गैया। सानैल'? औ, सिगां आंनो हाजिरा मावनानै जाहोयोमोन। दा आंबो मावनो हाला नालाय मा खालामबावनो बेखौनो थांखि लाबाय बायनानैबाबो जानोसै होननानै। नोंसोर मा गामिनि? कारिगावनि। कारिगावनिफ्राय माजों फैयो? थाबाय फैबाय। फुंनि बेसे समाव थाबायजेनो नोंसोरलाय? फैसासो जाबायमोन खोमा। थांनायाव बेसे समायाव थांफिनो? दा सान हाबनायनि सिगां थाबायलाङो। होमबा नोंसिनि थांखिया जाहैबाय सानैजों बोराय बुरै मागिनानै जानायानोसै आरो। माथो खालामनो रोंबावनो जोंलाय। बेनिफ्राय बे नोंनि फिसाइखौ मेगन डाक्टारफोरनो देखायबायाखै नामा? सिगाङाव बाय बाहागिफ्रा देखायनानै होनो रोङासै। आंखौलाय बोरै हाजिरा मावनानै मेगन डाक्टारनाव लांनो हानो। किजानि अपारेसन खालामबायब्ला नुबाय बायगौमोनलाय खोमा। नुगौमोन खोमा इसोरनि अननायाव सोरबा थैनांहां समावबाबो नायनानै होबा मोजां मोनगोन गोसोखौ। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय R&B हस्पिटालाव मेगननि फ्रि सिकित्सा जायो। अपारेसनाबो फ्रि जायो। थानाय जानाय ससमा गासिबो फ्रि जायो। बेहाय नोङो सुलाद लानानै दिन्थिहैनो हागोन। आंथ' थांनोनो रोङा। सोरबाफोर लांनानै हैबा मोजां मोनगौमोन। सोरनावबाफोर सोंनानै खबर लानानै थां गामिनि मानसि गोरों गोराफोरनाव सुलाद लानानै। बिनिफ्राय मुंखौ खोन्थालांदो। आंनिया संगिरा बसुमतारी। सासेना? Thank you.